Live video, live, only for public. Hello SB blog, रायजोफोर, followers. Election जोबलांबाय. दा मावनांगौ गैला होननानै साननाङा, गोबां खामानि मावनो दङ। जिहेतु आङो अलवेज होनबाय थादोंमोन नोंथांमोनखौ। पाब्लिकफोरनि थाखाय, रायजो राजाफोरनि थाखाय आं जेब्लायबो दङ। लिडारफोरा मा मावो मा मावा नोजोर होनाया जोंनि खामानि। नोंथांमोननि सहाय नांगौ आरो नोंथांमोनजों जेब्लायबो मावलांबाय थागोन। आं दायो दंफैयो दाबसे जायगायावहाय, गारिबो सालायगासिनो दङ। एक्चुअलि ड्राइभ खालामनायावहाय प्रब्लेम जायो, गारि गिदिर गिदिर थांगासिनो दं। नोंथांमोन देखायनो नै। अके, स' बेबायदिनो गारिफोर थांगासिनो दं। जेननाय देरहानाया थायो, सोरबा गाव गावनि केन्डिडेट मोननो हाबाय, सोरबाया मोननो हायाखै। गोबां प्रब्लेम्स दङ, दुखु दाहा दङ। आरो इलेक्शननि रिजाल्टनि उनावहाय हयथ' गोबाङानो बायदिसिना सिन्था खालामदोंमोन, ओरै थोरै जागोन, ओरै थोरै मावगोन। बे एक्चुअलि जों बेबायदि सानद्रायबाबो जानाय नङा। मावनांगौखौ आरो रायजो राजाफोरा मावनांगौखौ आसि थुनानै होनांगोन, बायध'था खालामनांगोन।